दिनै जुदि नोङो इसोरजों बिसिगि जानानै जिउ खुङोब्ला सानसे रंजानाय समा फैगोन, सानसे गोजोननि समा फैगोन आरो सानसे नोङो अराय समनि थाखाय इसोरजों सोरगो रायजोआव थानो हागोन। नाथाय नोङो दा जुदि संसारजों बिसिगि जानानै इसोरनि बिसारु जायोब्ला सानसे बिखा सौनायनि समा फैगोन, सानसे गाबनायनि समा फैगन, सानसे नोङो साहानिफ्राय खोला, खोलानिफ्राय सानजा नोङो इसोरनि दयाखौ नागिरबायगोन, नाथाय इसोरा नोंनि बिनायखौ गाबनायखौ खोनासंनाय नङा। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों, सम थानायावनो मोजां समावनो जुदि नों इसोरजों जुदि थायोब्ला दिनै गाज्रि समाव इसोरा नोंखौ बासायगोन। आरो बे मुगायादि माब्लाबाबो मोजां जागोन बेखौ नोङो दा हास्थाय। जेरैबायदि थांनाय बाराव कर'ना फैनानै जों गोबां मानसिखौनो कन्ट्रल खालामदों। हुनि अर्डार, वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसननि सब धोनि गोरिब इडुकेटेड आनइडुकेटेड साफ्रोमखौबो कन्ट्रल खालामदों, जायनि जाहोनाव लकडाउन होदों, नों बारग'नो हायाखै। गिर्जा प्रार्थना गैया, गोबां मानसिफ्रा होनदों फोथायनाया दुरबल जाबाय, गिर्जा प्रार्थना गैला। आरो बे बोथोरफोरादि माब्लाबाबो मोजां जाबावगोन बेखौ नोङो दा सान। मोनसे सम दङमोन मानसिया फिसा मोनसे गोरोन्थि मावनो थाखायनो गियोमोन। दिनै मानसिया गावनि आंगोखौनो जिनाहारि खालामनो गिलिया। जुगा सोलायबाय।